ऊपर ऊपर का ही काटेगा, नीचे का नहीं काटेगा? हाँ सब काटेगा। नै बिथिं खानाय स्ट्रेट होगासिनो दङ नै। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' लोगोफोर, दायो आङो दङ माजबादाव आरोना, हेयार काट खालामनो नेगासिनो दङ। खानाय सिनजानो नागिरदों आङो। नैबे साइडनिखौल' सिनगोन, बारा ओमफ्राय बेखौ स्ट्रेट खालामगोन नालाय साननैसो उनाव। दायो आङो दङ मनज भाइनि दखानाव नेगासिनो दङ। हाय बोलो ओ मनज भाइ, हाय कना। नै बिनिफ्राय फ्रन्ट साइडनिफ्राय बिदि नुयो आरो, फ्रन्ट साइडनिफ्राय नै बिदि। ऊपर ऊपर का ही काटेगा, नीचे का नहीं काटेगा? हाँ सब काटेगा। ऊपर नीचे पूरा काट के दो इसको। आं दसे उनाव सिनजानोसै न। ছোৱালী বিলাৰ চুলি কাটে না নাকাটে? নাকাটে রে। কেলে? মানে এটু কি নয় যে ইউনিসেক্স নয় যে। আচ্ছা, ইউনিসেক্স থাকলে তো স্ট্রেট টু মানে ছোৱালী পারে কিন্তু ই নকৰে। এলাও নাই? এলাও পারে। বতান মাত্র জিনিস। পারমিশন লবি আৰু ন কেইদিনমান পিছৰ। সাৰ্টিফিকেট বনাই লবি ছোৱালী বিলাৰ কাৰণে। ল'ৰাৰটো আছে, গম পাইছো মই, ছোৱালীৰটো আছে। खानाय सिनजानो नेगासिनो आं दहायनिफ्रायनो। नै खानाय स्ट्रेट खालामगासिनो दं आरोना मनज भाइ। मा बियो? नाखौनो मोना नालाय आयु इथावथाराहाय जाफानि मानो सिनायानो। सरि सरि सरि। दायो लोगोफोर थांसै आरोना हाम्फे मोनानि सिगांनि न'आव। हाम्फेनिथ' न' नंला बियो, ओमफ्राय जों आलासि जानो थांनो नागिरदों हाम्फेजों आंजों बिहाव बिखुनजोनाव आरोना। बिराद गोबाव जाबायमोन, ओमफ्राय हाम्फेया नै खलायाव रोदा ओंखारलायबाय। रोदा ओंखारनाय नुयोथाय, नुयो रोदा ओंखारनाय। बांगाल बुरैनिसो ड्रेस हामबा, दिनै माबा गानाखै दख'ना। चलो बेग लाखालायबावोसो। माखौ देनांगौ आंलाय? जोङो माने भिडिअखौ लामायाव बानायबोबाय थायासै, डाइरेक्ट न'निफ्राय फैनायखौल' लाबाय, बेनिफ्राय लामायाव लाबोआसै आरो। लामाफ्रानो रायज्लायजाया नालाय, ओरैबायदि मोजांखा आरो लामाया, ओंखायनो भिडिअ लानो बोरैबा मोनो। गोथाव जाथारनोसैनो नै मिठामुरि जानो नागिरदों दायो, मिठामुरि नारें। जोबायसो माबा गस्लाया नै जोयोहाय। मा होनदोंमोन नोङो? डाइलगा होफिनदो एसे। मैयायो ओरै लोंनानै जानाय, ओमफ्राय मा होनदों? गोसाय मोनबा एसे साबसिन जागौमोन नामा? लोदिफोर मोनोबा मानसिया नेट नाङिनि जि न'आव थांथावथाव जाबाय। आयु गराय फबनायसो जागोन जालायबाय गराय फबनाय। अबेयाव गराय फबदों? दिल्ली जायगायाव खोन्थालाय। माखौ? नेट नाङाखै, गराय फबनाय जायगायानो होनदों आरो अबाव फबदों गरायखौलाय होनदां। ओंखायनो हे भगबान। मा होनो, गिसिबखौसो होथेबाय लाजिनानै उनाव बुरिया। दे मा मा ओंख्रि खोन्थालाय आबैया? दालि, अमा बेदर, थास' आथिंनि। मानजालाबायदोंहाय फिसौलाया। थास' आथिं जागोन माबालाय। आसारिया। सबाय बिमासो नै। नै जौ गोलोमबावबाय बुरिया।
नारें खागि बानलु जाबाय जोङो आसारि दे आलासा बिदि जाबाय लानाव आयौ मेगन जोंलायलायदों अमा बेदर नै ओमफ्राय नोंना बिलाइ बे खिन्थादो मा सुयो बियो सबाय बिमा सबाय बिमा अमा बेदर दालि ओमफ्राय नैबे नारेंखौबो सेबावदोंसो नै बिगुर गोथाव ना जाद' जाफैद' आयु खारलांथारबायसोहाय जोंना लाया आं नारें मोनजाया आयु दन गिसिबाव जाबाय थासिनो नागिरा आयु नोंथां नोंस्राबो बिसिबा गारबोनाया मा बियो मेगन अमा बेदर जाया नालाय ओंखायनो गरम माने आयु गरमथार बे गिसिबा बायलाखौ साफायना नांबाय बायलाबाबो गिसिब बायला नङाबाबो गिसिबखा बेनोबो खथ्थ' मोजां बार नाङो नै हाथायबाय बाय आयु बुरिबाय नामा उना गाहना बाव मावनाय बे मावदों बे मावबोदों हैनो इसोर हाथायबाय बुरिबाय बुरिबाय गैला बुरिबाय अबाव थांनाय अबाव थांनाय भिडिअसो लागासिनो थांदोंमोन आथिं आखाइनिफ्राय नोंना सहायनो हाया नै बिबोनाङा आंना थाखुमाजोब्बाय गासिबो लाजिनानै कनभेन्ट बासिलायो बुरि बुरियाखैबा बुरिखाबायना नोंलाय दे खालाम दे आयु नायनांगौ दा आंनाव साबसिन जायो दे खोनासंना नै बिथाङा मा लेमदोंथाय आंखौ लानाङा बहा मोदोम सोदोम मावफालायथारदों माथो गमते खालायथारो दानिया आसारिया हाथाया लाखायाखै आसारिया गाबो नालाय लायाखै गैलालै नुजोबसिगोन दाना नोंथांमोना बोरै मोनदों आनारस मोनजानो नागिरनायखाय गोसोफोरखौ खोन्थाहरदो मोजां मोनदों आं मोजां मोनदों मालासो मोजां नोंलाय आयु इदिसो मोनदों नोंहालाय गुफुर बानलु गोरान देनाय दङ लोगोफोर जाखावसै नैबे रैमालि सानजारि माने सोरबा सोरबा रैमालि होनो सोरबा आनारस होनो जों बांसिन आनारस होनो आरोना आखाइजों लगायबा बे आलौगोन नालाय ओंखायनो होनोसै आं बेलसाजों जानो लुबैथारबाय बेखौ नायखादों इयो सालाया नै इयाव गोखै गोदै लगायबाय
थाइगिर भाजि बायदिसो मोनामलायलांबाय मोनामखायो दा उल्था लागायलायबाय लाइखौ उल्थासो लालायबाय दा माथो होदो नों लादो बेखौ आंनो बेखौ हरदो बायदि बारा बुरजा नालाय आंनो बिदि दं खिन्थु बिदि गोनांखौ मानो हरनांगौ नोंलाय रैमालि माबाफोरब्रा गुवार एंगोलाव 5x खेबलाय ओमफ्राय लावबुं खेब लावबुं मोनखायो इमान सान्दुं जि सखा फैखो खिफिगोन ना माखो खिफिबाय मा जाखो खिफिगादों बियो थैसिगोन माने जाला होननाय जायो दे थैसिगोन होननाय माने जाला होननाय जायो थैस बारना थांदो आलि खाथि दानथ'नो गोलैगोन लेवारसो दं नामाथाय दाखो हाखर दङ आंगि दाखोले फुइ मालाय थांनो आयौ लिवार जांनो आलि खाथि दानथ'थ' आरनियाव मैथाया जि मोजां जादों आयु थासुमलि लगाय थाजाना Nam माबाया आइथ'नै फाफ्र'नो ओइ लांगोन नाथाय जि केन्दाय खुदो सारदों बुंग्रोनि थाजाला आगुमै बायनि बायदि संग्रोदोलायलै नारास नुना नङारा मानसिया नङा नांहाय नाखौनो मोना नालाय आयु इथावथाराहाय जाफानि नाखौनो मोना हनै फुरिया फारिया लास्टाव गिदिर माथो मोनबाबो हामगौमोन लास्टाव गिदिर लास्टाव आवगोलायाव गरमथारबाय आयु गरमथार बानलु गोरान देना लाखांबाय नै दहाय लोंनाया एसे दाबो फेगायाखै सलिडखा नै बिग्राय आया संख्रि सानो नाखौ जानानै आखाइ सुवाखै बुंबाय सामब्राम दानो बिदां जाफैदो नै जाजोब्बाय जोङो